खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 नभेम्बर 2023 रबिबार खालि सानसेनि ब्रडखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां जेरावबो जाफुंसारगोन आरो सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै मोजां होनजायो। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। गुबुनजों बाख्नाय जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ आरो बिसोरनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखुमाजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबोर नांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खरावबो अननानै फैनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ।
रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोननो हागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन, गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव लोगो लेवा बांगोन, गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन, गोसोआवबो बोलो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। मावनायाव माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरनिबा गाज्रि नोजोर थानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन, अब्लाबो नाथाय बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमाफोरनिफ्रायबो अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो मोननो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खरावबो अनलायनाय फैनो हागौ।
सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोबां मोजां खाबु मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।